Nita Daimari YouTube channel दायो जोङो बेरायहैनो नागिरदों जेरावनिखि हाजो खाथि गामियाव आरो मोनसे हाजो खाथि गामियाव जेरावनिखि मा आदिबासी आरो सावतालफोरनि गामि आरो Hello friends আমি এতিয়া এটা গাঁৱলৈ যাব খুজিছো য'ত নেকি আমাৰ সাঁওতাল আৰু আদিবাসী কমিউনিটিৰ মানুহগিটা মানে উপভোগ কৰে হেতু জায়গাত যাম ফুৰিবলৈ যাম চাবলৈ যাম বলক তেনেহলে আপোনালোকে ভিডিওটো হেকৰ লগে চাই যাওক হেতু ঠাইখন কেনেকৈ মানে পাহাৰ ওচৰ হয় হেতু গাঁও যাম বলক তেনেহলে গৌ হয় আৰু ইফালেও আছে ফ্ৰেন্ড গিটা লুকাই আছে চলো আবি হান Lamanya moजां नङा दै गाज्रि थारसो माथोनि लामाया थांफेराखै बिराद गोसो जाबाय जों थांनिया दिनै फार्स्ट आंबो दिनैसो नुहैगोन आं गोदो उन्दैयाव थांनायमोनलै गोसोआव गैला बादनिया दिनै फार्स्ट लामाया मा गोसो जाबाय मोजां हाया नोंहा बायनायसो दा आंहाबो लामाया बारा मोजां नङा लामाया ओमफ्राय सानैया मोनफैयासै माथो नै बे जादों आदिबासी गामि आदिबासी आरो नेपालि ना लोगोफोरा मोनफैयाखै जोंहा थाबोबाय Anda kisah nama kestek. Lama ya nih. Baik, kamu sudah membaik. Sudah saya. Awas, kamu ni lagi tanya. Anda sehoni. Tak kali sih, benar sih. Ya, cuma di sini dah sedang. Aneh, dah menit kali sih. Tuh, ini dah. Aneh ada menit sedang. Nih, bagan siap-siap lamanya. Bisa macam tampil. Ayo le, bahkan kita tinggal. Bisa sampai ni dah. Malay nang tangratin dai sabar mentang. Karena ori kura-kura sudah kidar-kidar. Kanan dia. Lalu itu masih. Macam ni. Jadi karena ini mana-mana. Tapi sudah nak toy kan yo. Oh, dia ni lah. Oh, iba kan di sana dah. Solai pinasai. Lamanya nih, gazi. Karena sih. Dan neng solai dah angkat ini sih. Nih, lamanya.
बागान गेजेर गेजेर थांनाङो नै नैबे माबा हाब्रुआ ट्रेक्टर मानाया जमा जाना दोङो ट्रेक्टर खारनाया नैबे हाय नैबे हाय बेथिंहाय बेबावलाथिं थांनाङा आयो हागोन ना र' सोंगां हागोन ना हाया हागोन हायाबा नै नारलायलायनांबायसो बेनथन हाजो खाथिनि हाजोजों नांजाबनाय गामि हागोन ना हाया हागोन बिसोरखौबो एसेराफोरखौ बिसांखौ आरो स्टेसनफोराव नांजाबनाय गामि हाजो बेनो न' बेनो हा नै बिथिं थांगोन दा ना नै बिथिं मिथिला बिथिं लामा गैया दं जामनाया मोनथिं बिथिं जागोन माथिं जामसिननाय थांदों गारिया हाग्राबारिनि गामि रानथाय मोननैखौ लोगो मोनाबानो जाबाय हाग्राबारिनि गामि हाजोजों नांजाबनाय थिंआ बिथिं मिथिलालै आं नै बिथिं जागोन बिथिं गारि खारनायनि लामा गैया बिथिं जागोन 10 नाम्बार होनो गामिखौ ना फाइनेलि जों मोनफैबाय जि गामियाव फैदोंमोन लामाया ओरैबायदि गाज्रि नारें जुमब्राया मोनाखैना बे दायो गोथांसो फैदो बाजै एकदम हाजोजों नांजाबजासे माइ गायदों ओइथिं साहा बागान नै बेयाव नै जोङो मोनफैबाय इयाव 10 नम्बर गामियाव जों नै बिसानाव हाबनो नै बिसानाव सावताल ना सावताल वाव नायलाय न'खौ नायलाय वाव नाय पाक्का न'आबो हायाना Oh my God! Wow! Nah, tiles ni no apa ya na? Tiles apa hazaba? Roy baidi nai lai, ma baidi slim lirnai. Nai, nai kuncing benai. Hani sudah binua hani. Roy baidi slim.
मानि नन किनखो हानिबाबो मानो नायलाय टाइल्स साना हाजाबा ना मा हादों लिरो इखो मा हामा माथा ना हामा माथायानो बेलेग नामा बियो गुसुम दि ini bikin hama mata no itu hama mata Tenjar moजां खा limsim habnनै बुंनोसै आं habथ'आ न नै बिसानाव फैदों जोङो न বাইদেউ সদায় মুছে নেকি ঘৰটো সদায় মুছে ন কি লগত মুছে এইটো কালামাটি ন এইটো যে আঠা যে থাকে কিবা কি বুলি কয় নদী ওচৰত nagkahasahan. Para pinyaman. Puro rin na